प्रिया न' दंना गैया जाखो? माथो हांमासो फैदों? औ प्रिया फै सिङाव जिरायफै। जागोन दे। फैयो जिरायफै। दासान्दि बोरै दं प्रिया? आं दासान्दि मोजाङैनो दंथ'यो। बनि उनावसो नुदों फाग्लिखौ। आरो जुलिसो जाबावबाय फाग्लिया। हाबायावबो लिंहरासिनो आंखौ। हले नों बेखौ गोरोन्थि मावबायहाय। ओइ फाग्लि बिजाबखौलाय अबाव गारबोखो? आं लोगो हरबाय बयफ्रेन्डखौ लोगो हमनानै। मालाय इहासो अबेयाव लोगो हमनाय? कलेजनि लागानायावनो लोगो हमदोंमोन आंखौ। होमबालायथ' थांसै। हाय प्रिया। हाय राहुल। प्रिया, नोंजों फंसे बाथ्रा दंमोन। औ, मा बाथ्रा दंमोन? एक्सुअलि नों जोबोद समायना। औ, ओमफ्राय मा जाखो? माबा, नों आंनि जिएफ जानो हागोन ना? आइ लाभ इउ। औ एक्सेप्ट खालामदो। नायलाय जोबोद समायनाखा आरो नोंसोर सानैजों मोजाङै सिनायलायखायो। आरे बिबारखौलाय मानो गारलांखो प्रिया? खोनासं, इट्स माय चइस। आरो नों बायदि सिख्लायासो लानांगौ बयफ्रेन्ड। जाय आंनि हौवा जागोन ना, हिर'सो जागोन हिर', हिरासो जागोन हिरा, बेखौबो नोंबो मोननो मेगनसो साबावगोन। आयु मासि दुगिमारिखा। आरो बेलाय मा हिर', बिनिस्राय हिर'इनसा मोनबावगोनसो आं। मेरला फैगोन मेरला थांगोन ना, आंनि हौवाखौथ' जोंहानि आइयानो नायनानै होफैखागोन। फाग्लिलायथ' थांनोसै। औ थौ। ओइ प्रिया, माखौ सानबाय थाखो? जेबो नङा, जेखौबो सानाखै। देखायला नामा नोंनि हिर'खौ आंनो? बिराद देहाया बारा थिग नङा, नों मालाबा बेरायनो फैफिनबा देखायसिगोन दे। नों दिनै एसे आथुरबो जानांगौ खोमा। नङा आंना दिनै एकदमबारे फ्रिखा। बेना दिनै देहाया थिग नङा, नों साहाखौनो लोंना लाग्रोदो दे। आयु, आंखौ दिनै फैगोन होनना मिथिखादोंमोन नामा? ओंहो, आं मोनथियाखैमोन, आं बेखौ बोरायनोसो हैनो लाबोदोंमोन। होमबालाय नों बेयाव मानो जिरायना थाबाय थाखो? थौदो साहा कापखौ लानानै फाजैनो नोंनि बोरायखौ नायना फैखानोसै आं। नाङा नों जिरायना थाथ', आं साहाखौ होना फैनि। बायह्रायाव सासे लोगो फैनानै दंफैयो आंनि, आं बेजों एसे रायलायहैनो, नों दसे थाथ'दे स्वामि। आयु, माथो बोरायथारलै। दासो बुजिबाय आं, हौवा बोरायखायनोथ' आंखौ साहैनायाव लांफायाखै। हनै नोंसाया जोबोर मोजां हौवा नायना फैबाय, हौवा बोराय रायखौनो। नोंदि बुंदोंमोन मेरला थांगोन मेरला फैगोन, दालाय बोरो? हौवाया जानांगौआ बिनि सेहेराया नङा, बिनि गोसोआसो सैथो जानांगोन। मालाय बायदि स्टिल मारिग्रा नङा, साख्रि आवलासो जानांगोन। अब्लासो साननायफोरा जिउआव जाफुंसारो। साननानै नाय, हौवाया जेसेबांनो स्मार्ट हेन्डसाम जागोन, बायह्रायाव बिहा गोबां सिख्लाफोरजोंनो आफेयार थानो हागौ। हौवा बोरायबाबो नोंखौ अनगोन, केयार खालामगोन। औ प्रिया, नों थिगखौनो बुंदों। आंनि बयफ्रेन्डआ आंनिफ्रायसो फैसा थाखा दिरुन जाबाय थायो।
दे होमबा थांसै आं फ्रिया थांसैबो दे थौ हेलौ बहा दं नों नोंजोंहा गोबांथार बाथ्रा रायलायनो गोनांथार दं मा जादों मानो आंखौ इमान आथुर लिंहरदों मा नोंहा साख्रि बाख्रि लानो गोसो गैला नामा हनै आंना लोगोफोरा साख्रि आवलाफोरजों हाबा जाजोबलांबाय नोंहा जेबो लानो गोसो गैला नामा नाजागासिनो र' आङो मा नाजाबाय थानांगौ जाखो मालायफ्रा हाबा जाजोबलाय लांबाय नों आंखौ बुरिदि गालांसिगोन नामा बोसोरसे खुनुरुखुम नेथारबावदोलै ओहो आं मिथिया आंखौ लानांगौ नङाबा आंनि मबाइला हर आंनि मबाइला हर माबायदि रांखिनि सिख्ला गोसोथोफ्लांखोलै आंलाय